tabungni o jorani hamjama kubui hamjama borongna manani jotoni kepalo krinya जों जे बरंनो हामजागो अ बरं हंखाय जोंनो हामजागिया ताई आपनो कारिबो कनि कनिनो कुबैबो खाबाय हामजागै तंलाखै हंखाय अ जरावनो नंनि मा बाबुखाय गसिया अंगै थांगुता मानि कनि हामजागतिनि अकरा बरक नंनि मा बाबु फेमिलि बरक एक्सेप्ट खालाया अंगै थांगु अ जरावनो कुबै हामजागबो माय अंगै थांगो अबनि जारातै ताई जों जे बरंनो हामजागो हंखाय अ बरखाय जोंनो हामजागिया ताई अ संसारा जों सामनासि कुबै हामजामा बरंनो मानै तंसिनाय जों जे बरंनो हामजागो हंखाय अ बरखाय जोंनो हामजागे अंगै थांगो हंखाय अ बिग्रा बसान जातोना हामजाम बरंनो माया अंगो अ भाई से खागलाय तंय माने नुजागसिबो तांगै हिनमाले बिग्रा बसानो हामजागा हंखाय अ बिग्रा बसा सापिरु आतै गरै बिग्रा बसा बेले कायमिया नों से गरै बिग्रा बसा आ गरैयाव दोननों गाजिंगाने अ बाहिनै सापिरु ताई गोनां बसानो हामजागा हंखाय त अ गोनां बसानि मा बाबु सापिरु गरै बिग्रा बसा बाय कायमिया ननो गोनां बसाबाय गायनाय अबा हिनि सापिरु नोंखौ अ संसारा कुबै हामजामाखाय साबो मानै तंसिनाय जे बिग्रा बसाखाय कुबै हामजाम मालिया अब कुनुखा अ संसारा जे गोनां बसा बसिमदे बर' मुंचु हिजाखाना ताम बिग्रा बसाखाय बर' गेदिबा फाइजिंगा बिसि कक सायकारे तिनि भिडियो साइमालायनो अ भिडियो बमाहाय पुला सिगां मुनाय आनो बुखुल उस्तरि रहका बबिनि स्लाबै 5 जरतै खालगि बसका हामजाक तंलायमानि बोरिके परि दङ स्लाबो परिन दङ फियाबा स्ला परि मालिया क्रि बिग्रा बसा माबाय स्ला कलेज जरा परि याखर मारिखा माने काम खानि नाम बागै बिमा बाबु क्रि बिग्रा बसानि बागै फियाबा बिनि मा बाबुना बन नायखलाय बन इकनाय फियाबा बोरिके गोनांनि बसा परि दङ दाबुबो फियाबा बिन मा बाबु सन कायनि सया अ स्लाबाय ताबु अ बुरै सावै तंखा अ स्लाना माके हामजागो आन मा बाबु सन गसिया दारा ताम खासिनाय आनस्लाना आनबेलाय हामजागो अब हिनि सावै तंखा अ बुरै बिनि डिटेल अरा फुंनानि थांया बवाना सानानि दैया बुरैनि बिन मा बाबु सन साका नों खरकसा परि दंगो नों बाहाके आब हायदावबाय गोरैदावबाय नों बाहाके हामजा नों खरकसा परि दंगो नों बो परि जागबायनो कायजाकदि अब हिनि साका फियाब बुरै हिकाय ब परा खुनु नांगिया अस्लाना एकदम कोइबो खाबैनो हामजाकसुगो बिनि हामजामासे अब bo abo hai chelano ekdom yakar maya ni saka bin ma babu no haipano bin ma babu song soilia kanyani nung thike thangri angle tab kai mangalak oslabai aslabai kanya khlai khlai ang sika thang mangalak obo hini saka je burini buma bufa abo hake sakata ob hai rok kong no khnawi sing kaisa kono sanamu sungu je okra sakra rong no sungsara jotono hamjagui pheleyo kaijak lai pheleyo sungsara no bujara sansa siklapuru hamjagui ni phalekenabla हिंके आफ्रो नंगनि हामजामा बरनो एक्सेप्ट खालाया हंखाय नंगनि बखा तामा तंनो हिंके ताबुक्तै जरावा नंगनि बखानि जरावा हामजागमानि आबो अ जरावा खाय नरक तामा बुजिया मा खालाय हिंके नंगनि हामजामो सगागै रिखाय नंगनि बखा बाहाय मा तंनो अ संसार जतना हामजागै फैलेयो जतना अबाहायकिनो फालियो केनके अबाहाय गरै बिग्रा बसा नै खालाय मानि बसाया बिग्रा बसा हंखाय ताम खाबा आरि नों तो गनांग्लाना हिंनि जातिफनो असला सावै थांमनो हयतो हिंके तामनि बागै आबाहके सांनांगे खायनि गौबा इनको अबनो सानमु सुंगो केबो आबाहके सांनांगे ताखलायलायदि केबनो केबो बुजिया तांलायदि जों जे बरकनो गरै बिग्रा बसाना हामजागबो अ गरै बिग्रा बसा उल्टा सापिरो आं से गरै बिग्रा बसा आं गना मै कायजाक थानाय हिसाबरो इनकाय गोनां बरकनो जों हामजागो थिंनो अ गोनां बरक सावो गरै रक बेले कायमिया आपति गरै रक बेले बाहे कायमनाय अब हिनै सालायबा रंनो बो इनका अ संसारखाय कुबै हामजामा ताय साबो मानै तंसिनाय बेलाय नेवा नाव अ संसाराव साबासि हामजाक थांसिनानि अ दुनियाव गरै बिग्रा बसाना हामजाखायबो अ गरै बिग्रा बसासे सापिरु आं से गरै बिग्रा बसा मासे मा नोंया थायो आं गोनां बरमनो कायजागै थांनाय इंगे जों गोनां बरमन थिंना हामजागै नायो जों गरै बिग्रा बसा हिनै फियाबा अ गोनां बरकनि मा बाबु थंखाय जे बिग्रा बसाबाय कायनानि सया इनका अ संसाराव कुबै हामजामा बरकला ताय साबना मानसिनाबा जे गरै बिग्रा बसांखाय हामजामा बरकनो मायदे थांसिनाय अ दुनिया अबहायदे हिनकाय ताबुनि बागै भिडिअ आसुचरा नंसितो मालाय फैनाय नरबाय नेक्स्ट भिडिअ